हेल' गाइसमोन, दा जोङो नैबे जोंनि पर्बतझरा एरियानि सिङाव थानाय मोनसे बग्रिबारि मन्दिरावहाय स्नानघाट फुजायाव जों बेरायफैदों आरोना। दा हनै सासे जुलाफि जाहैदों आंना पार्टनारा। दा नै गोगोम मानसि फैदों आरोना। दा जोङो बेरायनानै मा मा नुयो बेखौ जों देखायलांजोबगोन आरोना। थ' बिदिबा नायलांबाय थादों आरोना, जोंजों लोगोसे नोंसोरबो नायनो हागोन। खामादु गोदान मोननायफोरबो दङ माथो। दा जोङो ओरैहाय थांसिगोनलाय आरोना, ओरैहाय बेरायनि। ओरैहाय मानसिफ्राबो जादोंआनो एसे गावनि आन्था। ओरैहाय बिदि मोनगोन आरोना, बेफोराव मा मा मोनगोन नायनो हागोन नोंथांमोनहा। दा बिदिनो जोङो नायनो थाखाय थियारि जाना दं आरोना। दा जोङो थांसिगोन। नै गथ'फोरनि गेलेग्रा दं बेवहाय बहुद मोजां मोजां। आरो जों खावसेजोंल' बेरायदों, ओरै खावसेजों दंबावो। नैबेयाव टेटु ना मा होनो बेवहाय थुनो हागोन। आरो नैबेयावहाय हिनजावफोरनि फसायग्रा, सिख्लाफोर फसायग्रा बुस्थु दं आरोना। बेवहाय देलायग्रा सेलायग्रा दोनग्रा बायदिसिना। आरो गोरलैफोरनि साइकेल सालायग्रा दङ। मानसियानो जोबनो गैयै मानसि माथो। दा जों थांसिगोन आरोना गोजौआवहाय। मानसिया दासो मोनानै बिहिर जाहांदों। दा जोङो मन्दिरखौ नायनो थाखाय थांसिगोन, थियारि जानानै दङ। दा जों गाखोबायानो गोजौआवहाय। थ' गाइसमोन, जोङो दा गाखोबाय आरोना सिरियावहाय। नै ओरैहाय दङ, ओरैहाय गेटआ नै बे लाइटआ साथिला माथो जोंना। अ नै बाबा हनुमाना। ओरैहाय गाहायनि भिउ बियो। थ' गाइसमोन, दायो जोङो थांफिनसिगोन आरोना। बेखिनियानोमोन आरोना बे सिनाघाटनि सिना। बेफोरनो बै अन्थाइ सिङावहाय मन्दिर दंबावो आरोना। दा जों बेवहाय जुथा गाननानै अमा बिदि बेदर बायदिसिना जाबायना, जों हाबैथ'ला आरोना। नेक्स्ट मालाबा ओरैनो फुजा जायाबाबो जों मालाबा फुजा होनो ओरैनो मन्दिर बेरायनो फैबावगोन आरोना। बेवहाय नोंसोरनो बे सिंनि अन्थाइ सिंनि मन्दिरखौहाय खोन्थासिगोन आरोना गाइसमोन। दायो दिनैहाय नैबेयावहाय मागि पुर्निमानिबो जैग' खालामदोंमोन नालाय बेवहाय। दा फुजायाबो दिनै जोबगोन ना मागोनथाय मिथिला। दिनै जोबनाय नङा खोमा, बिदिनो 7 दिनसो जागोन होननानै, 7 दिनसो जागोन बायदि होननानै मोनथिनाय मोन्दों। ओरैहाय बैजोंहाय बाबा हनुमान दं आरोना, बेखौ खोन्थाहैनि आं गाइसमोन नोंसोरनो। दा बैजोंहाय दंबावो आरोना जोंहा मा मनसानि जिबौ मन्दिर, हांसोनि मन्दिर दं बेवहाय। दा गाइसमोन, मा बुंनो आरोना, सिंगेल नालाय एसे जराव दंगासिनो, गार्लफ्रेन्डफोर दंगासिनोमोन, गार्लफ्रेन्डफोरजों बेरायलाफैनो मोनगौमोन आरोना। दा ओरैहाय जोंना बाबा हनुमान नैलाय बेखौ नायदो। बे फाख्रि बिफां माबानानै दं बेवहाय सिनि, बेयाव बरिया मोजां नुखायो आरोना फाख्रि बिफांखौहाय। जेन नोंसोर मिथिनाय नङा आरोना बेवहाय सिमेन्ट दं ना मा दं, बेखौ रेल बिफां बायदि नुयो आरोना गासिबो। ओरैहाय खासेव दं, खासेवनिबो दं मन्दिर सिङाव। दा जों बिदिबा थांसिगोन आरोना। ओरैहाय बै अन्थाइ सिङाव हाबनानै ओंखारबोग्रा लामा आरोना बैयो। गाहायजोंहाय नाहरोबा गाहायनि भिउ आरोना।